सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउट्युब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय बेबायदिनो बालागारि गामियाव दंफैयो। दा बालागारि गामियावबो बेबायदिनो नांगलबाहाङा दैया ओरैबायदि खुरखागासिनो दङ। नै नायना लादो, बेनो जादों जाहैबाय नांगलबाहाङा दै। आङो देखायगासिनो दङ। बेजों लोगोसे बेयाव नै बालागारि गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि प्रटेक्शन होनो थाखाय गाल बानायगासिनो दङ। दा बिथांमोना गाल फसंगोन बे दैखौ प्रटेक्शन होनो थाखाय। दा बे दैया बेबायदिनो गोबांथार गामिफोरखौ खुरख्लानानै लांबाय, बेबायदिनो बारि बागान साय सम्पति गासैखौबो खुरख्लानानै लांबाय। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दं। अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। बेबायदि गिदिर गिदिर खुरखायोब्ला गामिफोरखौ संहार खालामनो थाखाय मा बेसेबां नांगोन लोगोफोर नायनानै लादो। लेन्डस्लाइड ओरैबायदि गिदिर गिदिर खुरखानाय जायो। नै दा नायनानै लादो नै लोगोफोर, बेनो जादों जाहैबाय नांगलबाहाङा दै। ओरैबायदि खुरखानानै संहार खालामबाय। नै बैफोर ग्रिन ग्रिन नुनाया गासैबो गय बागानमोन आरो बेजों लोगोसे बिफां लाइफांजों बुंफबनायमोन आरो। दा बेयाव गोबांथार न'खरफोर दंमोन, दा संहार जानो हमबाय बे दै नांगलबाहाङानि थाखायनो। दा बिथांमोना नै रायजो राजाफ्रा ओंखारनानै बेफोरबायदि दैखौहाय सेफटि खालामनो थाखाय बेफोरबायदि बानायगासिनो दङ। नै ट्रेक्टरजों लाबोनांदों बेफोरबायदिखौ रायजोयैनो ओंखारनानैहाय। नै दा बेजों लोगोसे जोंना नै ओरैहाय ब्रादार सोमदोन बिथाङाबो दंफैयो। नै मा रोखोम मोनखो ब्रादार? माने ओरैबायदि जायफोरहा गाव गाव जाजायोना, जायफोरहा गाव गाव जाजायो, गाव गावनि न'खराव जाजायो खैफोद ना, अब्लासो बुजियो। थिग बेबायदिनो जोंबो नैबे जायगायाव फैनानै दा बुजिफैदों। नाव एसे मोजां फुराना मोनसे बर' गामि बालागारि जायखौ बुङो, बे ओनसोला दिनैहाय नैबेबायदि जागासिनो दं आरो। माने मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो जाखादों हो, मिथिनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्राय जादों। दा मथा मथि खावसेनि बारा बे बालागारि गामिया दैजोंनो सिलिंखार जाखाबाय आरो बे अबस्था। थिग बिदिनो आरो देग्लायबो बे महर लादों। औ दा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिमबो। बिथाङाबो बेबायदिनो बेयाव फैनानै गोबांथार दुखु फोरमायफैदों आरो बेजों लोगोसे भिडिअफोर बानायगासिनो दङ। दा बे दैखौहाय सेफटि खालामनो थाखाय नैबेफोरबायदि फसंगोन आरो। बेखौ मा बुङो, ओरैबायदि दैनि गेजेरावहाय दोननानै एसे दैखौ दाननायनि प्लान खालामगोन आरो। दा आङो देखायलांगासिनो दङ, नायलांबाय थादो। नै ओरैहाय दैया ओरैबायदि खुरखादों, जों नायलांनि आरो। दा आङो नायलाङो, दैया ओरैबायदि गिदिरखा नै खुरखागासिनो दं, हाफोरखौ ओरैबायदि नस्थ' खालामगासिनो दं आरो। बेजों लोगोसे जोङो दायो ओरै देखायलांनो नाजागासिनो दङ। दैखौहाय बेफोरबायदि हाग्राफोरखौ दाननानै बेबायदि कारेन्ट थारजोंहाय खाबथानानै दोननो गोनां जादों। नै जाहाथे बे हा खुरखानायफोरनिफ्राय एसेब्लाबो रैखा मोनो। दा बेनि थाखायनो बेफोरबायदि गासैखौबो खाबथानानै दोननो गोनां जादों। नै बेबो फांसे दंफांमोन। नै दा बेफोरखौहाय ओरैबायदि कारेन्ट थारजोंहाय खाबथानानै दोननो गोनां जादों आरो। दा बेफोरो गासैबो हाग्राफोरखौ दानफायनानै बेफोरबायदि हा खुरखानायफोरखौ बासायनो थाखाय खाबथानानै दोननो गोनां जादों। दा बेनो नै दैया ओरैबायदि गोथौ, ओरैबायदि दाहार आरो बे दैया दा खामानि मावनांगासिनो दङ। नै दा लोगोफोर जोङो बेबायदिनो भिडिअ खालामखांनानै फैबाय। दा जों न'आव थांफिनसिगोन आरोना। ओमफ्राय अबस्थाया नायदो नै गाइस, हाग्रा गेजेरावसो, हाग्रा गेजेराव थारमाने जोङो टेक्टरजोंसो फैदों आरोना। दा नायदो नै नुखादों गाइस। दा नै ओरैबायदि गोथौखा आरो दैया। एसे थाबथा होफ्लादोलै, एसे थाबथा हो, एसे थाबथासो होदो। जों माने ट्रेक्टरजों थांदोंमोन आरोना। बिराद गोजौ बेहेरो, बेहेरसो बे, बेहेरसो। साखायानो ओरैबायदि गिदिर खादों।